लेखे हामबाय दिनै जों बाइक रेलि खालायखा जोंनि YTF ब्लक कमिटि नि साक्षार मोनबाय दैबो फायसक फायजों जोंनि YTF नो गारै ब्लक कमिटि नि लिडार्स रक दैबो सेंट्रल नि YTF नि प्रेसिडेंट नङै फायसक फायजाक ब्रम गोनां रुनेल देबरमा दैबो ब्रम गोनां MDC देबजित त्रिपुरा दैबो जोंनि ब्लक कमिटि नि जत लिडार्स रक ब्लक कमिटि प्रेसिडेंट नो खावै दिनै जों अमनो फुनुवै रखा दिनै किलाओबो YTF नि कुनो अंशे कम या म शक्ति फुनुवै रखा प्राय 800-900 बाइक जे अमनो प्रमाण खायो जे बसकांगो जोंनो केबो कासयमाया जों बसकांगो कप्लायने मारिनि कायसा ताबकनि सिमेनि जों फुनुखा तानेके दिल्लीआवबो ताबक थाङै दङ बुबाग्रानि नेतृत्वे दिल्लीआव मेमोरेन्डाम बो रजागनाय तेचिनि सानमोंनावबो जत इन्डियानि बर'नो फुनुनानै बागै दिल्लीआव थांजाक अजराव जोंबो सारा त्रिपुराव दिनै सारायाव बहायनो टर्च रेली खायजांनाय मसल रेली खायजांनाय अमाहाके गोबां मा जागा सारा त्रिपुरानिबो नोंनाय दिनै किलाओबो ओंफिनाय बेयाबा अमा बाइक रेली दिनै जे दिल्लीआव थांनायनो जों सापर्ट खायमानि साथे साथे जों अरबो दिनै स्ट्रं गोसो दं बनो जों परिचय रखा बुबाग्रा नेतृत्व पहिलाव जों किलाओ बाइक रेली खायलेखा 2019 आफ्रावबो जों प्रमाण माखा जे बसकांगो जों फायनाय इनके ताबो अमो बहायनो 2023 नि सिगां जों कायसा YTF नि शक्ति प्रदर्शन खायखा फुनुखा जे अर YTF रो जिनि जुबक रक जदि ठीक ठाक दंखा हिंके जिनि किला आमचाइ नो कारै बेबाक आमचाइवनो जों बसकांगो बुबाग्रानि नेतृत्वे कप्लायनाय अमो जों प्रमाण बार नो फुनुक दंखा अमो थानसा ओंया हंखा हिंके जों तेसा कराक ओंया हिंके जिनि जे बुबाग्रा साइ दंमानि कन्स्टिट्यूशनल राइट्स नि बागै जों जबा खाय दंमानि जुबक रक बसकां आगो फायाके जों सक्सेस ओंया खानाय दिनै फुनुखा दिनै जुबक रकबो आइगिनि जेनेरेशन नि जुबक खाया सुदु सिक्ला रक हिंके बेकरें होजाया दफानि सोसाइटी नि बेकरें होजाया जुबक रक लामा बु फुनुकनाय दफानो जे बो लामा सिं थांखांके दिनै yok sama मारि मानाय अमो लामा बो दिनै जुबक रक फुनुकनाय ताबो फुनुवानि चेन दङो अमो सिटिनि प्रमाण आं तै कक गोबां साया बसकांगो जों मिटिं नि माध्यमे जनसभा नि माध्यमे जों कक सालायनाय दिनै लिडार जतन कक सालायनाय बायथगो अमो नो सानानि मुसुबो जे ताबो फानो दिनै किला आमचाइ नो कारै विभिन्न आमचाइ दिनै जुबक रक आगक फाया ओङै तंनाय रना आं कबंनानि मुसुबो फायदे दिनै अधिकार मानानि बागै दिनै मानथाय मानानि बागै बुबाग्रा सिसि लामा बुबाग्रा सिसि जोंनो तिप्रासानो फियावै मानाय बनो जों जुबक समाज दिनै YTF नो सापर्ट खायबै बसकांगो आगक लायनायनि नाम लायखां